साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै नोंथांमोना थाम्बनेल नायनानै फैखादों आं थाम्बनेलाव लानायनि सायावनो बाथ्रा खालामगोन दिनै आसामाव जेनेखि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम जानो थांगासिनो दङ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दा बेखौ बेस खालामनानै माने हेमन्त बिश्व शर्माया गावनि फेसबुक पेजआव लाइभआव बुंदोंमोन जे मा मोनथाम खोलोबनि एग्जाम जागोन होननानै बुंदों बिथाङा बे जाहैबाय मा प्रिलिम जागोन फार्स्टआव बेनि उनाव मेन्स जागोन आरो बेनि उनावहाय भाइभा जागोन होननानै बिथाङा बुंदों आरो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 गासैखौबो दा बे बाथ्राखौ लानानै दिनै आसामाव बहुत गोबां मानसिफ्रा गोबां माने बानायबाय भिडिअ बानायदों ओमफ्राय एक्चुअलि बे बाथ्राया साननो गोनां जानानै फैदों जुदि आङो जुदि एपिएससि पेटार्नै जुदि माने एग्जाम होनानै जुदि आङो पियन मोनोब्ला आं चौकिदार मोनोबा ग्रेड 3 मोनोबा अब्ला आंखौ सोर मा खामानि थिननो हानो नङा होमबा आरो आं एपिएससि एग्जाम पास जानानैसो आङो ग्रेड 3 मोनदों आरो आं एपिएससि एग्जाम पास जानानैसो आङो पियन मोनदों आं ड्राइभार मोनदों बेबायदि खोथाखौथ' होनखागोन ना स' बेफोरबायदि गोबां माखासे बाथ्रा फैदों आरो दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंनाया भुल जाबाय नामा बिथाङा गोरोन्थि बुंफ्लांबाय नामा आरो जुदि जायोब्ला माबोरै बेफोरबायदि एपिएससि पेटार्नै बोरै जानो नागिरखो बोरै प्रिलिम जाखांनायनि उनावहाय बोरै मेन्स जानो मेन्सआवथ' नों फुरा लिरथारनांगोन ना फुरा कुइसन फैगोन बे कुइसननि सायाव नों फुरा लिरथारनांगोन बेफोर आरो बाथ्रा आरो जुदि बेफोरबायदि जायोबा सिलेबासबो होनांगोन नङा होमबा जेरै एपिएससिया सिलेबास होयो थिग बेबायदिनो जोंनावबो सिलेबासा माने होखानांगोन आरो दा बाथ्राया बिदि जादों दा सिलेबासखौ होनांगोन अब्ला बिनि उनावसो सिलेबास होखांनायनि उनावसो बे खामानिया फैगोन बे माने खामानिया जागोन आरोसो दा बाथ्राया बे दा बेनिखायनो फैया नोंथांमोन मोनसे भिडिअ होनो नागिरदों बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो ओमफ्राय हेमन्त बिश्व शर्मायाबो मा बुङो आं बे भिडिअ क्लिपखौबो होगोन होमबा नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय भिडिअ क्लिपखौ दै যদি এপিএসসি লেভেলৰ পৰীক্ষা হয় আমি এপিএসসি দিম সবকে এসিএস বনাই দে কি বাল কেলা গ্রেড 3 গ্রেড 4 ড্রাইভার বনাই আছো কেলা সব এপিএসসি কেলা সব এপিএস কেলা সব এপিএস এসিএস বনিম কেলা হয় নহয় আমি যদি এপিএসসিৰ কাৰণে পঢ়িবই পাৰো আমি কিহৰ কাৰণে গ্ৰেড 4 ড্ৰাইভাৰ চাকৰি কৰিম আমি বোলে কি মই সাইডত বোলে এসিএস এটা বহি আছে বোলে স্যাৰ মই এপিএসসি দি কিনে পাছ কৰি ড্ৰাইভাৰ হৈছো নহয় স্যাৰ ইমান লেভেল নামাৰিব খুন্দা মাৰি দিম বিয়ন এটা বোলে মাৰিছে ঐ ভাইটি এইফালে আহচোন আপুনি কেলা কথা নকব মই এপিএসসি পাছ কৰি কিনে পিয়ন বনিছো ও বে জালিয়া জীৱন বে এপিএসসি দি আমাৰ অসমত কি হয় পিয়ন হয় এপিএসসি লেভেলৰ এক্সাম দি আমাৰ অসমত কি ড্ৰাইভাৰ হয় এডিআৰিৰ পৰীক্ষাসমূহ কেতিয়াও অনুষ্ঠিত হ'ব সেই বিষয়েও মোক প্ৰশ্ন কৰে আজি আমি সেই বিষয়েও এখন বৈঠক কৰিছিলোঁ এডিআৰিৰ আসাম ডাইৰেক্ট ৰিক্ৰুটমেণ্ট এক্সামিনেশ্যন যাক আমি চমুকৈ এডিআৰি বুলি কওঁ এডিআৰিৰ গ্ৰেড 3 পোষ্টসমূহৰ পৰীক্ষা 15, 22 আৰু 29 ছেপ্টেম্বৰত অনুষ্ঠিত হ'ব মই আকৌ এবাৰ কৈছো যে গ্ৰেড 3 পোষ্টসমূহৰ বাবে ইণ্টাৰভিউ 15, 22 আৰু 29 ছেপ্টেম্বৰত অনুষ্ঠিত হ'ব এই পৰীক্ষা এবাৰ লোকসেৱা আয়োগে পতা পৰীক্ষাৰ আৰ্হিত হ'ব প্ৰথমতে প্ৰিলিমিনাৰী পৰীক্ষা হ'ব তাৰ পিছত মেইনছ হ'ব আৰু মেইনছৰ পিছত আমি ভাইভা প্ৰক্ৰিয়াৰ মাজেৰে আমি সমগ্ৰ ইন্টাৰভিউ প্ৰক্ৰিয়াটো সমাপ্ত কৰি लोगोफोर नुबाय रायजो जान्थावना नुखाबाय भिडिअखौहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बुंनाय रावखौ आरो बे ब्रादारा मा बुंदों मानोना बिथाङा मिनिदों आरो शक जादों आरोना खुनु बेला बेफोरबायदि एग्जाम दिनैसिमबो फोसावफेराखै ओमफ्राय बिथाङा होननाय बायदि बिदिनो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ जुदि माने गारिखौ मोजां सालाय होननानै जुदि बुङोब्ला नङा होमबा एपिएससि पास जायो आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि बायदि नङा होमबा माने पेटार्नआ बेबायदि लांबाय नालाय बे होनो आरो अब्ला आं एपिएससि एग्जाम पास जानानै आं ड्राइभार जादों आं जाला माला दाफुं नङा होमबा बा ग्रेड 4 नि मानसिफोरखौ साहा फुदुंना ना फैयो होनना बुंबाय बे फाइला लाबो होनना बुंबा आं एपिएससि पास जानायसो नों एपिएससि पास जायाखै होननानै अफिसारखौ बुंनो हागौ ना हागौबा हायोना स' बिथाङा पइन्टफोरखौ बुंदों पइन्टेड बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो ओंखायनो आंनिबाबो बियो सुइटेबल जायाखै हेमन्त बिश्व शर्माया बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङामोन नो भाइभाखौ ला नो प्रब्लेम जेनेबा जोङो फार्स्ट जेनेबा इन्टारभिउ जों जायो नङा होमबा माने जायखौ जों माल्टिपल चइस होननानै बुङो एमसिकिउनि जेनाखि इन्टारभिउ जायो बेखौ लादो बेखौ लानायनि उनावहाय नों भाइभा लादो भाइभायावनो बिराद मानसि गायोना भाइभायावनो नोङो बुहुत कुइसनफोर सोङो बुहुत मेथामेटिक्सनि गोबां कुइसनफोर सोङो बेयावनो जोङो डिफारेन्स जाखायो ओमफ्राय नोंनि बै एग्जामाव मोननाय नाम्बार ओमफ्राय भाइभायाव मोननाय बेजोंनो एड खालामनानै नोंनो माबा मोननांगौ होखायो आरो दा
ओंखायनो नोंगौ आंनिबाबो सुइटेबल जायाखै आरो आं माने सानो डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सारा बेनि सायाव मोजां बाथ्रा बुंफिनगोन ओमफ्राय बिथाङा थार बाथ्राखौ बुंफिनगोन जे गावनि बुंनायखौ गोरोन्थि जादों बेफोरखौहाय मानोना एग्जाम पेटार्ना बेबायदि लाङोब्ला बिराद मानसिफ्रा बहुत क्रिटिकेल जागोन मोनो आरोना आरो बिनि गेलायावबो माबा मोनसे माने भुवा माबा मोनसे जानो हागौ गतिके बेबायदि खामानिखौ जेनेबा मावा बे जेनै बे ब्रादारा बुंदों बेफोरबायदि जेनेबा मावा मानोना आगयाव जेरैबायदि खालामदोंमोन आसामनि रिक्रुइटमेन्टखौहाय बेबायदि अबस्थायैनो जेनेबा खालामनानै होदो खालामदो ओमफ्राय बे इजिनो मोननांगौ मोनखायोना जाय फरायग्रा मानसियासो मोनखागोन ना खिन्थु रिटेननि बेलायावबा प्रब्लेम फैयोना माखासे मानसिफ्रा रिटेननि बेलायाव बांद्राय माने पारफेक्ट नङा स' बिनि सायाव बिथाङा बोरै लिरगोन मा आयदानि सायाव लिरनो थिनगोन मानो होनबा सिलेबासखौबो क्लियार खालामना होनांगोन ना मा सायावनि सिलेबास दं बेफोरखौ ना खिन्थु बेफोरबायदिथ' जेरै APSCआ सिलेबास गासिबो दंखाजोबो मानि सायाव फैगोन बिनि सायाव जुदि बेफोरबायदि जामारोबा बेयावबो माने सिलेबासखौ क्लियार खालामनानै होनांगोन अब्लासो ना मानसिफ्रा बुजिनो हागोन आरो मिथिनानै माने फरायनोबो सुजुग आरो सुबिदाखौ मोनगोन बे आरो बाथ्राया स' गतिके आंनिफ्राय हाम्बल रिकुवेस्ट डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सारखौ बेफोरबायदि खालामा बेफोरबायदि मोनथाम माने स्टेपनि एग्जाम खालामा प्रिलिमनो फार्स्टआव मेन्सनो बेनि उनावहाय बाइबा बेफोरबायदि बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिखौ बेफोरबायदि खालामा मानोना बेफोर साख्रि जाहैबाय मा फार्स्ट रेंकनिसो फार्स्ट क्लास रेंकनिसो जायो बिसोर जाय फार्स्ट क्लास रेंक नङा होमबा बयनिबो टपआव थायो जायनि साख्रिया जायफोरनि साख्रिया बयनिबो टप रेंकआव थायो बे साख्रिखौनो बेफोरबायदि माने स्टेपजों लाङोबा आरो गुबुन साख्रिखौ बिदिजों लाङा अब्ला दिनैनि तारिखाव जुदि बेफोरबायदि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ जुदि बेफोरबायदि मोनथाम खोलोब प्रिलिम लागोरबाय मेन्स लागोरबाय बाइबा लागोरबाय बे बोरै जाथावनांगौ बे जाथावना नङा ना इम्पसिबल बेफोरो स' बेफोरखौ खालामा बेखौ आंनिफ्राय हाम्बल खावलायनाय हेमेन्त बिश्व शर्मा सारखौहाय प्लिज काइन्डलि मानोना गोबां दिनै नोंगौ कंग्रेसनि आमोलाव गोबां मानसिफ्रा बहुद बोसोर साख्रि मोनाखै बिराद बोसोर गेप थाबाय बे समाव खुनु बेफोरबायदि दिनै बेखौ आं थेंक होगोन डक्टर हेमेन्त बिश्व शर्माखौ आं साबायखर बावगोन जे नोंथांनि जेनोखि सरकारनि समावहाय दिनै जे इनिशिएटिभ लानानै खोथा होदों बिथांनो नोंथाङा 1 लाख साख्रि होगोन होनना बुंदों 1 लाख साख्रि नोंथाङा थिसनबायानो आरो दिनैसिम बुहुद भेकेन्सिबो दंबावो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव दिनै बिराद पस्ट भेकेन्ट दंबावो जाय भेकेन्ट पस्टफोरखौ दिनैसिमबो फिलआप खालामाखै फुलफिलमेन्ट खालामनानै होआखै जायनि फलाव गोबां डिपार्टमेन्टआव खामानि मावनो बिराद उसुबिदा जादों बिराद प्रब्लेम फैदों मानसि मालाबा थोआ माबा मोनसे खामानि नांगौ मानसिया थोआ बेबायदि प्रब्लेमा जाया नङा जादों स' नोंथाङा बेखौ माने फिलआप खालामनानै होदों बेनि थाखाय आं साबायखर जासिदों मिजिंथिदों डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सारनि जेनाखि बुंनाय बाथ्राया माने सोलायफिनगोन होननानै थेंक इउ